ऊपर करके आओ। बोल कार 이거 그걸 잡아놓은 무릎 좀 보라. हेल' लोगोफोर गोबाव दिननि उनाव नोंथांमोननि थाखाय मोनसे शर्ट भिडिअनि आपडेट लानानै फैदों। जे शर्ट मुभि शर्टनि मुङा जाबाय पुर्णिमा हर। बेखौ बे बोसोरनि अक्ट'बर दानाव नुनो मोनगोन। डाइरेक्सनखौ बिरमल मुसाहारिया होदों। नोंथांमोना ट्रेलारखौ नायनानै मिथिखाबाय बे शर्ट मुभिया मा टाइपनि जागोन। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय।